खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 1 मे 2025 बृहस्पतिबार खालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लाबोदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायनो लादों मेष राशि गिबि हांखो अ ल दिनैनि साना मोजां आरो गाज्रि गेजेरजों बाबेलांनो हागौ। गोसोनि साननायफ्रा देबर नांनोबो हागौ। गावनि गोसोनि साननायखौ दिनै गुबुननो फोरमायनो गोब्राब जागोन। माबा नङा जेंनाजों मोगा मोगि जानांनोबो हागौ। गोसोआव गोनो गोथो साननाय फैगोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनायाव माबा नङा मोनसे हेंथा फैनोबो हागौ। देहाया दिनै मोजाङैनो थागोन। अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन। सोरबा लोगोनिफ्राय हेफाजाब लानांनोबो हागौ। रांखावरियाव मोजां, बेफार फालांगियावबो मोजां होनजायो। गुबुननि थाखाय नाथाय नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनोबो हागौ। सोरबा सुथुरनि गाज्रि नोजोर थानोबो हागौ। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन। बिदा फंबायनिफ्राय हेफाजाबखौ मोननो हागोन। समाजाव मान मोनगोन। लाइमोनफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायखौ दिनै फोरमायनो गोब्राब जानोबो हागौ। गोसोआ दिनै जोबोर उसुखुथु जागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन। बहाबा हान्थियोब्ला दिनै लामा सामायाव सांग्रां जानांगोन। वृष राशि गिबि हांखो इ उ ब दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। सोरजोंबा बाख्नाय जानोबो हागौ। गोसोआव दिनै बोलो बांगोन। गावनि गोसोनि साननायफोरखौ गुबुननो फोरमायनोबो हागोन। मावनो लानाय खामानिफ्राबो गोरलैयैनो मावफुंजानो हागौ। समाजाव मान मोनगोन। रांखावरियाव दिनै जोबोर मोजां होनजायो। बेफार फालांगियावबो जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। मोननो गोनांखौबो मोननो हागौ। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननाय फैगोन। बिदा फंबायनिफ्राय हेफाजाब मोननो हागौ। सोरजोंबा बाख्नाय जानानै गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन आरो पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। गोसोनि साननायफोरा दिनै मोगथाङाव जाफुंनोबो हागौ। बहाबा हान्थियोब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन। मिथुन राशि गिबि हांखो ख स दिनैनि साना मोजां आरो गाज्रि गेजेरजोंनो बाबेलांनो हागौ। गोसोआव नेगेटिभ साननोबो फैनो हागौ। गोथों आरो गोग्गो साननो रोंनाय नङा। गियाननि आंखाल जानोबो हागौ। सुथुरनि गाज्रि नोजोर थानोबो हागौ। गोसोआ दिनै जोबोर उसुखुथु जागोन। देहाया बारा मोजां थानाय नङा। गोबां रोखोमनि देहायारि जेंनाजों मोगा मोगि जानांनोबो हागौ। जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन। रांखावरियाव मोजां, बेफार फालांगियावबो मोजां होनजायो। मोननो गोनांखौ दिनै मोननोबो हागौ। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव एना एनिबो फैनो हागौ। गोसोनि साननायफ्रा दिनै गोरोबलायाबो जानो हागौ। सोरजोंबा रायखुमा जानो हागौ। गुबुननि थाखाय दिनै नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनोबो हागौ। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर आला खाला जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ दिनै फोरमायलायनोबो गोब्राब जानोबो हागौ। कर्कट राशि गिबि हांखो ड ह दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। सोरबा गोजाम लोगोजों दिनै बहाबा लोगो मोनज्लायनोबो हागौ। गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंनोबो हागौ। गोसोआव पजिटिभ जानाय फैगोन। मावनो लानाय खामानिखौ दिनै थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन। रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो। बेफार फालांगियावबो दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोननोबो हागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन। समाजावबो लोगो लेवा बांनोबो हागौ। देहाया दिनै मोजाङैनो थागोन। सोरबा लोगोजों बाख्नाय जानोबो हागौ। बहाबा हान्थियोब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन। बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन। समाजावबो मान मोनगोन। फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन। गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनोबो रोंगोन। सिंह राशि गिबि हांखो म ट दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजोंनो बाबेलांनो हागौ। गोसोआव गोनो गोथो साननायबो फैनो हागौ। गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै गुबुननो फोरमायनो गोब्राब जागोन। नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनोबो हागौ। मावनो लानाय खामानिफ्रा दिनै माबा नङा मोनसे गोरोन्थिबो जालांनोबो हागौ। लोगोफोरनिफ्राय हेफाजाब लानांनो हागौ। बहाबा दावबायोब्ला दिनै लामा सामायाव सांग्रां जानांगोन। रांखावरियाव मोजां होनजायो। बेफार फालांगियावबो मोजां। मोननो गोनांखौ दिनै मोननोबो हागौ। गोसोनि साननायफ्रा देबार नांगोन। न'खराव बिदा फंबायनि गेजेराव एना एनिबो फैनो हागौ। गावनि गोसोनि साननायखौ लाइमोनफ्रा फोरमायनोबो गोब्राब जानोबो हागौ। बयजोंबो गोरोबनो गोब्राब जागोन। माबा नङा मोनसे जेंनाजों मोगा मोगि जानांनोबो हागौ। सांग्रां जानाया गाहाम। कन्या राशि गिबि हांखो भ ट दिनैनि साना जोबोर मोजां।
गोसोनि साननायफ्रा दिनै मोगथाङाव जाफुंनोबो हागौ गोसोआव गोथों आरो गोग्गो साननाय फैगोन गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै गुबुननो फोरमायनो गोब्राब जागोन माबा नङा मोनसे जेंनाजों मोगा मोगि जानांनोबो हागौ देहाया दिनै मोजाङैनो थागोन गोबां रोखोमनि जेंनाखौ सुस्रांनोबो हागोन न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन बिदा फंबायनिफ्राय हेफाजाब मोननोबो हागौ गोदान थांखि लानो रोंगोन सेंग्रा सिख्लाफोरनि गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै फोरमायलायनोबो हागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन धोरोमारि बिथिङावबो दिनै गोसो दुंखांनो हागौ तुला राशि गिबि हांखो र ट दिनैनि साना जोबोर मोजां गोबां रोखोमनि जेंनाखौ दिनै गोरलैयैनो सुस्रांनो हागोन गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन गियाननि आंखाल जानाय नङा गोसोनि बोलोआ बांगोन सोरजोंबा बाख्नाय जानोबो हागौ मावनो लानाय खामानिफ्रा दिनै गोरलैयैनो मावफुंजानोबो हागौ देहाया दिनै मोजाङैनो थागोन अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन मोननो गोनां धोनखौ दिनै मोननोबो हागौ न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन बिदा फंबायनिफ्राय हेफाजाबबो मोननो हागौ गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनोबो हागोन लोगोफोरनिफ्राय थोजासे हेफाजाब मोननो हागौ गोदान थांखि लानो रोंगोन सेंग्रा सिख्लाफोरा गावबा गावनि गोसोनि साननायखौ दिनै फोरमायलायनो हानानै गोसोआव गोजोननाय फैगोन आरो पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन वृश्चिक राशि गिबि हांखो न स दिनैनि साना जोबोर मोजां पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन समाजाव लोगो लेवा बांनोबो हागौ गोबां मोजां खाबुबो दिनै मोननो हागौ सोरबा गोजाम लोगोजों दिनै बहाबा लोगो मोनज्लायनोबो हागौ गोसोआव गोथों आरो गोग्गो साननाय फैगोन गियाननि आंखाल जानाय नङा मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन गुबुननिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ गोसोनि साननायफोरा दिनै मोगथाङाव जाफुंनोबो हागौ गोसोनि बोलोआ बांगोन समाजावबो बयजोंबो मान होजागोन बिदा फंबायनिफ्राय थोजासे हेफाजाब मोननोबो हागौ रांखावरियाव दिनै जोबोर मोजां होनजायो बेफार फालांगियावबो जोबोर मोजां मुलाम्फा मोननोबो हागोन देहाया दिनै मोजाङैनो थागोन सोरबा लोगोजों बाख्नाय जानोबो हागौ फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन लाइमोनफ्रा जोबोर खुसि जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै फोरमायलायनोबो हागोन धनु राशि गिबि हांखो ध फ भ दिनैनि साना जोबोर मोजां गोसोआव गोथों आरो गोग्गो साननाय फैगोन गोसोनि बोलोआ बांनो हागौ गोबां मोजां खाबुबो दिनै मोननो हागौ सिगांनि बबेबा आद्रा खामानियाबो दिनै गोरलैयैनो मावफुंजानोबो हागौ माबा नङा मोनसे मोजां खौरांबो फैनो हागौ गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंगोन रांखावरियाव मोजां होनजायो मोननो गोनांखौ दिनै मोननोबो हागौ बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोननोबो हागोन बहाबा हान्थियोब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन देहाया दिनै मोजाङैनो थागोन बिदा फंबायनिफ्राय थोजासे हेफाजाब मोननोबो हागौ बहानिफ्रायबा हरखाबै मोजां खौरांबो फैनो हागौ गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ लाइमोनफ्रा फोरमायलायनोबो हागोन मकर राशि गिबि हांखो ख ज दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन सोरजोंबा बाख्नाय जानोबो हागौ गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै गुबुननो फोरमायनोबो हागोन रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो बेफार फालांगियावबो जोबोर मोजां मुलाम्फा मोननोबो हागोन गुबुननि थाखाय गोबां मोजां खामानि मावनानै होनोबो हागोन गुबुनजों दिनै मोजां सोमोन्दोबो लाखिनो रोंगोन मोनफ्रोमबो खामानिखौनो गोरलैयैनो मावफुंलांनो हागोन गोदान खामानियाव आखाइ होजेननो हागोन बिदा फंबायनिफ्राय थोजासे हेफाजाब मोननोबो हागौ बिमा बिफानिफ्राय अननाय आरोफोरखौ मोननो हागोन सेंग्रा सिख्लाफ्रा दिनै गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनोबो हागोन फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन कुम्भ राशि गिबि हांखो ग स दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजोंनो बाबेनलांनो हागौ गोसोआव गोनो गोथो साननायबो फैनो हागौ सोरजोंबा एना एनिबो जानो हागौ गोसोनि साननायफ्रा दिनै गोरोबलायाबो जानो हागौ मावलांनाय खामानिफ्रा मावफुंनो हायोब्लाबो माबा नङा मोनसे गोरोन्थिबो जालांनो हागौ समाजाव मानहानि जानांनोबो हागौ गोबां जेंना जेंगोनाजों दिनै मोगा मोगिबो जानांनो हागौ रांखावरियाव बारा मोजां नङा नाङा फाङा खरसाया बांगोन बेफार फालांगियावबो दिनै बारा मोजां नङा होनजायो देहाया मोजाङैनो थागोन अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन न'खराव बिसि फिसायनि गेजेराव दिनै अननानै फैगोन गुबुननिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ आरो पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन
मीन राशि गिबि हांखो ड स दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन सोरजोंबा बाख्नाय जानोबो हागौ पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै गुबुननो फोरमायनोबो हागोन देहाया दिनै मोजाङैनो थागोन रांखावरियाव मोजां होनजायो बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोननोबो हागोन सोरजोंबा बाख्नाय जानोबो हागौ लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन दिनैनि राशि फरायनाया एसेनोसै जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो लोगोसे लाइक खालामो आरो शेयार खालामो एसेनोसै गोजोन्थों।